औ आं बे एकाडेमियाव ट्रेनिं लादोंमोन ओमफ्राय आं 7 मान्थसो ट्रेनिं लानाय जादों आरो बे एकाडेमियाव रिटेन प्लास फिजिकेलनि थाखाय। दा मा पस्टआव सेलेक्ट जादों? आङो दा आसाम पुलिस कनस्टेबल इउबिआव पास जादों। सेलेक्ट जानो थाखाय माबायदि खस्थ' खालामनांगौ? खस्थ'आथ' जाय डिफेन्सआव थांनो गोसो डिफेन्सनि खस्थ'खौ माबोरै खालामनांगौ बयबो मिथिखायो। जोङो बाव 6 मास फुरा खस्थ' खालामदों खारनाय बारनाय रिटेन बेफोरखौ जों खस्थ' खालामदों आरो आसाम पुलिसाव जानो थाखाय। बयबो मिथिखायो आसाम पुलिसाव थांनोबा बेसेबां खस्थ' खालामनांगौ जायफ्रानाखि हास्थायो होसोयो बिसोर अलरेडि मिथिखागौ आरो आसाम पुलिस मोननो थाखाय माबोरै खस्थ' खालामनांगौ। बे एकाडेमियाव मा मा सुबिदा दं आरो माबायदि फोरोंनाय जायो? बे एकाडेमियाव सुबिदायाथ' जेसेबांनाखि नोङो नोंनि लाइफनि थाखाय नांगौ बेबायदि सुबिदाया दङ। रिटेननिफ्राय लानानै फिजिकेल हस्टेल गासिबो दंजोबो आरो फेसिलिटिया। नोंथाङा साख्रि मोनखांनायनि उनाव माबायदि मोनदों मा फोरमायो? गोसोखौ आं बिराद गोजोननाय मोन्दों खारन आङो उन्दै समनिफ्राय मोनसे आंनावहाय बिराद मोनसे डिफेन्सआव थांनो हानायनि आं गावखौनो गाव मोनसे अनुभब मोनदों आरो आं सानसे डिफेन्सआव थांथारगोन। ओमफ्राय आङो माखासे समाव फेलियार जाबोदों नाजायै नाजायै आङो नै देग्लाय 2025नि दाख्लै फोसावनाय आसाम पुलिसनि रिजाल्ट आं बाव पास जानो हादों।